खुबा फैबायबो आयो खैजोंबा फैबायबो है खैजोंना जेबो नङा दे फारौ मुलि संख्रि नांगौ सिंदो गोखैजों दानगारलांसै संख्रि एसे खैयानो दं फाग्ला एसे जासिगोन अरासो जायाखै नै बाव जागोन दिनैनि आइटेमा संनाय खावनाया नै हाग्राजोब जंगल बिराद मोजां केम्पिं खालामनो बावखुंग्रियाव दिनैनि आइटेमा बे जागोन सावनोसै बेखौ बिराद मोजांनो माब्रै दं बेयाव नै बुस्थुआ जाबाय नै सावजेनबाय बेखौ सावनानै उदै थुदै हाफ्रुनानै आरामनो लगायनोसै एबार ब्रां ब्रांनो नै मानै मासे मासे टटेल माब्रै बुस्थुआ नै बिसोर मानैखौ सावसिगोन सामब्रामजों लगायगोन नै बिसोर मानैखौ ओमफ्राय नैबे मानैखौ एवहैसिगोन बुस्थुआ आलुजों मुस मुस लांसिगोन दा एवनो थाखाय दा नै बिसोर मानैया थालांबाय अपारेशन स्टार्ट अपारेशन जागासिनो नै नैबे जाहैबाय खिथाग्रा साफा खालामलायबाय खुबा फैबायबो आयो खैजोंबा फैबायबो है खैजोंना जेबो नङा दे जाजायोसो नै जलायबायबो माने समनि आंखाल बुस्थुआ सावथारबाय हांथला मेजेम ना पुरा तेल पुरा तेल लागाव बुस्थुआ नै गोसोम जाबाय जाहां जाहां जाबाय जाबाथाय बरिया लगायगोन नै सामब्राम गुफुरखौ नाफ्लेजोबखानोसै सामब्राम हाखाबाय सामब्राम गुफुर होगोन दुन्दिया होगोन बानलु होगोन गासिबो मिक्स बानलु जाबाय सामब्रामाथ' जाबाय हाफ्लेनांसिगौल' दाउआबो जाहां जाहां जोंना अमाया हिन्जाव लासिगोन ना माला मोनलाय बैसागु बायनानै लाखिदो गारि डिग्गियाव लाफा टमेट' फिसा फैलायलायदों संनांगौआ दाबो हाखाङाखै टमेट' बादै सिफिलि बे मोननायजों हाखांनायजों जासिगोन थांबा खबरखौ नायनो फाग्लाया बादाम गोथां नङालै मोनदोंना मोनाखै चेक खालामनि मोनबायलै दे बख'दो जाबाय बुस्थुआनो एबार हाग्लिनोसै फिसा फिसानो दिनै अमानि बार्थडे ना हो अमा खय बोसोर जाखो अमानि बार्थडेनि पार्टि दिनै फारौजों मानैया एवहैदों फैगासिनो बेखौ हाफ्लेगोरगोन दा बर्थमान हागोन बानलु सावबावनांगौ होमबानो जाबाय मुस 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 बानलु जाबाय नै एबार बेखौ हाफ्लेनानै बेखौ हाफ्लेखानोसै ना फारौखौ नैबे बिखा आमाय थुखल बानलुआबो जाबाय नै हाग्रोजोबसै बोफ्लेबाय बिराद मोजांनो एबार फिस खालामजोबगोन नैबे बायदि फिस खालामग्रोगोन बिनि उनाव लगायगोन संख्रि होबाय बानलु होबाय लगायनोसै सामब्राम गुफुरबो एसे नाफुखांखाबाय एबार गोथावनो लेबुबो होगोन नै लेबुबो दङ थाइनै दंब्रा अमाया बिराद खेरथालै गाबोन बिजोंनो ना कमल खारि एवसैलाय जों मोनसैलाय गोथाव मोदोमबा एबार बानलु सामब्रामनो नै एबारसो मिक्स जादों दासो मल मलनो मुस मुसनो ब्रां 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 सोलानोसै एबार
लेबु सेबलायबाय एबार लुगैना दै बिराद गोथाव जाखायो खिन्थु लेबुनि टेस्टखौ मिथिखायोना बेदराव मुस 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 अराबो जोबसै गोमोरबाय सुफिननांसिगौ बैखौ मोनसेखौ सेबबावदो मोननै सेबसै मोनसेखौ दोनदो मारा फारौ बोरै सोलायो जाबाय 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 दा नै आइटेमा बेनो बिराद गोथाव जाबाय जों जानोसै दिनै अमानि बार्थडेआव ना अमा होदो